हाबाफारि आफादनि फिरफिला बिरहोनाय दा बे समाव नोंथांमोना उनथिं नुदों आफादनि फिरफिलाखौ दा बे समावनो बिरहोबाय बयबो जिल्ला आफादफोरा दिनैनि एबसुनि फिरफिलाखौहाय बिरहोबाय बे समाव जोंनि मावथिफोरा थिग थायोब्ला जोंनि आदर्शआव जों लाखियाब्ला जों रावबो गादबनो हाया आरो बे आफादा गादबजाग्रा आफाद गैया मोनसे समाव गादबजादोंब्लाबो बे सेक्टरखौ फरायनानै जोङो दिनै मोनसे थार लामाजों जोङो हाबा मावगासिनो दङ बेखायनो जोङो साफा ब्रिगेड साफा आरो सैनिक बायदि खामानि मावनांगोन दा बेखायनो आङो जोबनायाव बानबुंथानि दुलाराय फरायसा थांनाय गोलाव समाव जोङो गोबां माखासे जारिमिनारि स्टेपफोर लाबोदों जाफुंसारनायनि उनाव जाफुंसारनाय देरहासारनायनि उनाव देरहासारनाय नंगौ मोनसे समाव जोङो धोरोमनि गोनां बुथारजादों गुलि गावजादों लावथि बिखौनो जों बानानै लानांगोन खिन्थु जोङो लासै लासै बै जे ब्लेक सेक्टरमोन ब्लाड सेक्टरमोन जोंनि गेजेराव अन्धबिश्वास गावनि गेजेराव प्रेक्टिसाइजेशन बे थासारिखौ दिनै जों फोजोबबाय दिनै जों गिदिराव थायामोन जिखिया हाथायाव थायामोन जिखिया आबादाव थायामोन बिदा फंबाय सानलायनानै जोङो खौसे लामा हान्थिनायनि खोथाखौ जोङो सानदों आरो बेखायनो Pura partida, ¡Absu! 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 ¡Jai Bora Harinik! ¡Jai Bora Harinik! ¡Jai Bora Harinik! All bread! Bestrom! All bread! Mahasiswa Sandaku दैदेनदों Cadet Commander Nizara बर' बिथाङा हौवासाफोरनि बिथांमोना भलन्टियार हान्जानिफ्राय आरो बेखौ दैदेनदों फुलब सरगियारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गेदेमा बिथांनो दा बे समाव बिबार बावदों
खावलायनाय जाबाय नेहाथारि बिरखां नार्जारि बिथांमोनखौ हरनो थाखाय खावलाय 13 regarding armed forces. So if you don't write your armed forces, then you are going from the maximum benefit. Focus your basic armed forces in the central government. तो हे कारण क्यों ये अभी दिखावा वाली गवर्नमेंट का कार्य जो कर रही है कि जो आर्म फोर्सेस का लेने के मुख्य जो आर्मी हो नेवी हो एयरफोर्स हो सीआईएसएफ हो सीआरपीएफ हो पीएसएफ फोकस करके ट्राई कर रहे हैं कारण देखिए आप लोग नेशनल लेवल पर कोई चीज को और वही तरह का जो म्युनिसिपल रिपोर्ट का है तो जो कोई पारे कि जो आप लोग के क्यों मारे बे समाव बर' नखराव जोङो हाबनो नागिरदों ब्रैजिनै बोसोर जानाय नैरा बाइक नायना ला नै ब्रैजिनै बोसोर 1984 नैरा बाइकखौ नाय एसे आच्छा बिना किकआ उल्टासो माथो होमबा आच्छा जोंना दा गोदाननियाथ' नैथिसो थायो नै नैथि किकआ नाय किकआ उल्टासो बिनिया नै लेफ्टिसो खालामनांगोन बेखौ लेफ्टि नैबे एक्जिबिशनावहाय बेखौ दिन्थिदों आरोना फरायसाफोरा नैरा मिटिं जोबखांनाय लोगो लोगो एक्जिबिशनाव गासैबो फैजोब्बाय थांबाय थाथ' र' बर' न'खर नायनो फैदों फरायसाफोरा गासैबो
পোৱালি চাব আপুনি 4টা ভৰি হাঁহৰ পোৱালি 4টা ভৰি চব বাইদেউ ফটোটো লগান আছে